नोंथांनि मबाइला गोमादों नामा? जुदि नोंथांनि मबाइला थारैनो गोमामारदोंब्ला नोंथांनि थि फोरमान होनो हाब्ला नोंथांनि मबाइलखौ मोनफिननो हागोन। लंका पुलिस थानायाव मबाइलनि लिरथाय सुनायखौ नुनो मोन्दों। सार्चनि मबाइल सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि मबाइल फन आरो गहेनाफोर जब्द खालामदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै जाबाय प्रीतम दे, मनजित मजुमदार, कालिउद्दिन शेख, शुकर उल्लाह, मिट्टू शेख, ललन शेख, रजारुल शेख होननानै मिथिनो मोननाय जायो। प्रीतम दे आरो मनजित मजुमदारनि न'खौ लंकायाव होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनानै मोननाय जादों। गुबुन साबा सिखावा सोनाब बंग'नि होननानै मिथिनो मोननाय जादों। सोनाब बंग'निफ्राय फैनानै आसाम रायजोआव मबाइल खावनानै मोनसे गेदेर फालांगि खालामनो थाखाय गिदिर गोरोबलायनाय सोमजिहोदोंमोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।